खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 एप्रिल फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन। देहानि सानाय सुनायाव गोसोआ बेंनाय नङा। सानाय सुनायजों सम बारहोनांगोन। वृष राशि। हरखाब देहाया लोरबां जागोन। गोसोखौ उसुखुथु मोनगोन। आरामै थानो सुखुनाय नङा। मिथुन राशि। लोगोजों गावस्रागोन। मानिबा जाहोनाव आंगोआनो हेंथा जागोन। रावजोंबो गोरोबनाय नङा। कर्कट राशि। गोसोआव गिनाय मोनगोन। गावखौ लाखोमानो सानगोन। गिनायजोंनो सम बारहोनांनो हागौ। सिंह राशि। मोजां हाबा मावनानै गोजोननाय मोनगोन। सुखुयै थानो लुबैगोन। गिलिर हाबा मावनो गोसो जानाय नङा। कन्या राशि। माखौबा सानना गोसोआव दुखु मोनगोन। मोनसे खोथाखौनो सानफ्लांबाय थागोन। हारसिं थानो लुबैगोन। तुला राशि। मोजां सान। साननायफ्रा जाफुंगोन। बयजोंबो बरायजागोन। मोजां हाबा मावनायनि गोथार बुब्लि मोनगोन। वृश्चिक राशि। इसोरखौ गोसोखांगोन। न'खराव गोजोन फैगोन। इसोरखौ सिबिनायाव मुखुब जागोन। धनु राशि। गाज्रि सान। गोसोआव गोजोननाय नङा। मावनो लानाय खामानिया जाफुंनाय नङा। गावखौनो गुबुननि गाज्रि नोजोर नांगोन। मकर राशि। माबा मोनसे दुखु गोनां जाथायजों भुगिनांनो हागौ। न'खराव गोजोन फैनाय नङा। सोरगिदिं खैफोद नुजाथिगोन। कुम्भ राशि। मोजां सान। फालांगियाव मुलाम्फा जागोन। बादायलायनायाव देरहागोन। गोबां रां आरजिनो हागोन। मीन राशि। न'खराव गोजोन फैगोन। साननायफ्रा जाफुंगोन। गोबाव नेना थानाय फिथाइखौ मोनफुंगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।